नै नोंथांमोना बनायनो हागोन बेयो बेसेबां रां 100 रां थ' बेनि भेलुआ 100 रां आरो जोङो बाजाराव जेरावखि थाङा मानो जों बेनि भेलुआ 100 रां जुदि आङो बेखौ ओरै थनफ्लेनानै ओरै खालामनानै जुदि जोङो नायफिनोब्लाबो बेयो 100 राङानो आरो बेखौ आङो बाव हायाव गारनानै गाफ्लेयोब्लाबो अन्थाइजों ओरै होबाबो बेयो मा नै 100 राङानो जोङो बेजों बाजाराव नों थाङोब्ला बेनि भेलुआ सेम 100 राङानो थागोन थ' बेजों आं नोंथांमोननो मा खोन्थानो नागिरदों जे जोंनि जिउआबो बेबायदिनो जोंनि भेलुखौ जोङो लाखिनो रोंनांगौ जोंहा जेसेबां भेलु दङ बै भेलुखौ जोङो मिन्थिनांगौ थ' जोंनि जिउआव गोबां प्रब्लेम फैयो माखासे जाथाय फैयो जोङो माब्लाबा खैफोदजों नारसिनजायो बै समाव जोंनि भेलुआ एबा जोंनि गुना जोंना गोबां सुबुंफोरनिया खमायो थ' आंनि होननाया बेसो जे नैबे फैसायानो नैबे राङानो 100 राङानो जुदि जों डास्टबिनाव गारोब्लाबो अबा दाखोर दालाबारियाव गारोब्लाबो हाखराव गाहरोब्लाबो बेनि भेलुआ सेमानो थायो जुदि बिसियोबा आलदा खोथा थ' जोंनि जिउआबो बेबायदिनो जानांगौ जोङो खैफोदाव माब्लाबा जोङो दावहाफ्राव जेनोब्लाबो जोंनि जिउजों जेननो नागिरोब्लाबो जोङो मा जोंनाव मोनसे फोथायनाया थानांगोन जे जोंनि भेलुआ खमनो नाङा थ' थिग बे रां बायदिनो जोङो जोंनि जिउनि बेसेनखौ खमायनो नाङा जों ओरैबायदि समाव बेसेन खमायो माब्लाबा जेब्ला जोङो खैफोदाव गोग्लैयो होनबा जोङो गावनि भेलुखौ मिन्थिया थ' आंनि मोनसेल' बुंनांगौआ बे जोङो जिखुनु जाया बारहुंखा जोंनि जिउआव फैया मानो प्रब्लेम फैया मानो जेथो फैया मानो खैफोद आफोद जेसेबांनाखि फैया मानो जोंनि भेलुखौ जोङो थि लाखिनो रोंनांगोन लाइक नैबे 100 रां फैसा बायदि जोङो जोंनि भेलुखौ थि लाखिनो रोंनांगोन जोङो खमायनो मोना हायोब्ला जोंनि भेलुखौ जोंनि गुनखौ जोङो बारायनोसो नाजानांगोन नाथाय जोंनि मानसिफ्रा जेब्ला इलेक्शननि सम बा बिसायख'थिनि सम बैबायदि समाव गाव गावनि बेसेनखौ गोबां गाहायाव दोननानै लायो थिग जेरै गोबां सुबुङानो गाव गावखौ सोरबा मानसिफोरजों बा अबेबा मोनसे पार्टिजों 100 राङावनो 500 राङावनो एबा 1000 रांफ्रावनो गाव गावखौ फानो जे गाव गावनि भेलुखौ 100 एबा 500 बा 1000 जोंनो बियो समान साननानै लायो बैबायदि समाव थ' आंनि खावलायनाया बेल' जोङो जोंनि भेलुखौ थि लाखिनो रोंनांगोन नांगौबा नोङो बे 100 500 बा 1000 रांजों दाबायजा नोङो नोंनि मोजां मोननाय एबा फसायनाय बायदि सुबुंफोरखौ बिसायख'थिनि समफोराव सापर्ट खालामबानो जाबाय नोंनि गोसो मथे जाहाथे जोंनि बा गाव गावनि भेलुखौ बै 100 500 एबा 1000 रांजोंनो जोङो फाननो नाङा बेबायदि समाव गोबां सुबुंफ्रा जोंखौहाय एडभान्टेज लायो जोङो जुदि बिदि दाम खम जायोब्ला थ' आंनि बुंनाया लोगोफोर नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ माबायदि मोजां मोनदों जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालाम लाइक खालाम आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थेंक इउ